माने आं न'आव फैबाय थानाय समावनो ओमफ्राय बिसोरो आंखौ नुनानै आंबो खारदों सोर मानसि गोसोम गोसोम ओंखारदेरखो होननानै माने खारनायावनो बिसोर आंखौ होसोथाब गावनानै ओमफ्राय गावनानै बिटिआरआव गुलि गावनाय जाथाया जोबला नामा? गले गले खनले गुलि गावनाय जाथाया जागासिनो दङ। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै जों मोनसे खौरां फोसावनो लादों। बे ओरैबायदि गिथाव बाथाव खौरां, माने बर' मानसिखौ गुलि गावदों। बे जाथाया जादों चिरां डिस्ट्रिक्टआव। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस बादानि सिङाव थानाय खुंग्रिंआव सासे सरासनस्रा सुबुंखौनो माखासे दुथां सुबुंफोरा फेन्दायाव गुलि गावदों। आथिङाव गुलि गावदों, माने फेन्दायाव नांदों गुलिया। ओमफ्राय बिथाङा गोब्राब जखम जादों। आरो जायबा गुलि गावजादों बिथांनि मुङानो जाहैबाय बिनामिन बसुमतारी। बिनामिन बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला गोदान एनजिअनि मावथिफोरा दंफां सिखावनानै सन्देह खालामनानै गावखौ गुलि गावदों होननानै फोरमायदों। दा बे जाथायनि सायाव बिटिआर सोरखारा मा खालामगोन, मा थांखि लागोन, बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर, जोंनि बिटिआर ओनसोलाव एकदमबारे गुलि गावनाय जाथाया जागासिनो दङ। बोसोरसेयाव खनसे नङा खनसे जागासिनो दङ। बे बोसोरावथ' अनेक जाबाय, गोबां गुलि गावनाय जाथाय जाबाय। सोरबा गावथारजाबाय, सोरबा दायनानै गावथारजाबाय, गोबां जाथाय जागासिनो दङ। थिग बेबायदिनो बे जाथाया जादों बेंटल ओनसोलाव, माने रुनिकाटा माने बेंटलखौ लादों, बेखौ खुंग्रिं बे चिरां डिस्ट्रिक्टआव जादों आरो। ओमफ्राय जायबा गुलि गावजादों बिनि मुङानो जाबाय बिनामिन बसुमतारी। दा बिनामिन बसुमतारीखौ माखासे फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। माखासे गोब्राब जखम जादों, बेनि थाखायनो बिथांखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। दा माखासे भिडिअ सफैदों, बे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथाङा मा बुंदों मा बुङाखै गासिबो खोथा मिथिनो मोनगोन। ओमफ्राय बिसोरो आंखौ नुनानै आंबो खारदों सोर मानसि गोसोम गोसोम ओंखारदेरखो होननानै माने खारनायावनो बिसोर आंखौ होसोथाब गावनानै ओमफ्राय गावनानै थिखोना लाबोदों आंखौ ससे। ओमफ्राय गावसोर गारना खारबाय आरो। सोरमोन बिसोरलाय? जिखुनु जा माबा मानसिखौ आं सिनायखायो, गावग्राया माबा मा होनो मिहिमिया होनना। अबेनि बिलाय? जिखुनु जा बेंटलाव थायो। सोरनि मानसिफोर? इएमनि ना माने इएम दोननाय ना मानाय। खयथासोआव जानाय बे जाथाया? 10थासोआव। मर्निं ना इभिनिं? माबा मोनानि। नों अबाव थांनायमोन? आं माने हजोंहाय नासो नायनो होननानै थांदोंमोन। नोंखौ माबाफोर सन्देह लादों नामा? सन्देह लादों। मा सन्देह लादों? जिखुनु जा दंफां बारहोग्रा सानदों नामाखै बिदि आरो। गरबेसे गुलि गावनाय? गरसे। अबाव नांदों? फेन्दायाव। मा गामि? गामिया सारियालि, थिनं थाइखानि। मा नाम? आंना? बिनामिन। बिसोर मा खामानि मावो नोंसोरखौ गुलि गावाबा? जेनेबा आंखौ मा सानखो होसोथाब गावनानै बोखांनानै दोननानै ओमफ्राय गावसोर रिहायदों आरो। बिसोर बबे डिपार्टमेन्टनिमोन? बिसोरथ' बेंटलाव थायो होननाय खोनादों। बेंटलाव माने एनजिअ दानि गोदान दोननाय मानाय। बिसोरनाव हाथियार दंमोन आरोखि? गंथाम दंमोन बिसोर। साथाममोन बिसोर मानसिफ्रा? साथाममोन। माजों थांनायमोन बिसोर? गारि? बिसोरो गारिजों थांदोंना मादों आं जेबो मिथिया। जिखुनु जा माइबारि गेजेरनिफ्राय ओंखारदेरदों आरो। मा गोसोम फैखो होननानै आं खारदों आरो ना। ओमफ्राय खारनायाव बिसोर होसोथाब दै गेजेराव गावहैदों। नोंथांमोना माखासे भिडिअखौ नुबाय जानांगौ। बेनोमोन गावजाग्रा सुबुङा। दा बिथांखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। दा बे जाथायनि सायाव मा खालामगोन मा मागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। अब्ला लोगोफोर, बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।